खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासा इउटिउब चेनेल जानानै बरायबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो नैबे सोलिबाय थानाय दैजिं फेस्टिवल बे दैजिं फेस्टिवलखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन दैजिं फेस्टिवला दिनै 3 जानुवारि अर्थात दिनै फैयै फैयै 8 दिनाव होबाय थ' नोंथांमोननो आङो 8 सानाव जे दैजिं फेस्टिवलनि नुथाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन नोंथांमोना मोनथिखागौ बे दैजिं फेस्टिवलाव सिङाव हाबलांनो थाखाय नोंथाङा टिकेट दानांगोन 20 रांजों नोंथाङा टिकेट दानानै बे सिङाव हाबलांनांगोन लोगोफोर नोंथांमोना नैबे जायगायावनो फैनानै टिकेट दानफैनांगोन आरो बेवहाय बुक माय श' अनलाइनजोंबो नोंथाङा टिकेटखौ दाननो हायो through the highways till my shadow turns to sun rays and on we'll go through the wastelands through the highways and on we'll go जों दैजिं फेस्टिवलनि सिंनि बाहागो बेवहाय हाबफैबाय नोंथांमोननो आङो जेसेबां हायो बेनि भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना गोबां नुथायफोर जायखौ नोंथांमोना दिनैसिमबो नुनो थाखाय हांखुर बैफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन fueled by them to see the horizon turn us to thousands and on we'll go through the wastelands through the highways till my shadow turns to sun rays and on we'll go through the wastelands through the highways and on I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see. Cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you feel my mind, call me all night long. Try to give you hints. नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बर'नि गामि दैमुगुरि गामि बेवहाय आं हाबखांबाय नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे ब्लगाव बेनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय थेवब्लाबो नैबे समाव फुल ब्लगिं खालामनायनि थाखाय नैबे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फिन दिन्थिबावबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि दैजिं फेस्टिवलाव फैयोब्ला बर'नि गामि दैमुगुरि गामियाव नोंथांमोना
फै बेवहाय बर'फोरा माबायदि रायजो जायो संसार जायो बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आंनि सिगांनि ब्लग भिडिअ नोंथांमोना बेनि गासै नुथायखौबो नायनो हागोन थ' बे समाव आं नोंथांमोननो बर'नि आंगो गामियाव नोंथांमोनखौ फैथारनो थाखाय गुरै खावलायबाय I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे नुथाय दिन्थिनो थांनो नागिरदों 11 राइड नायनि मैदेरजों नैबे दावबायनाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मैदेरजों साफारि खालामनाय बेवहाय गासै 50 रां होनानै नोंथाङा मैदेराव गाखोनानै ट्रिप खालामनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जोबोद सुबुंफोरा बे जायगायाव फैनानै नैबे माबाखौ गाखोनो थाखाय लाइनाव नांदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गोबां सुबुंफोरानो बे मैदेराव गाखोनो थाखाय एक्साइटेड थ' लोगोफोर नोंथांमोनाबो दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला बे जायगायाव फैनानै नोंथांमोनाबो गाखोनो हागोन थ' नोंथांमोना आंनि केमेरानि उनाव नुनो मोनदों जोबोद सुबुंफोरा मैदेराव गाखोनो जोबोद क्राउड जादों थ' नोंथांमोनाबो 50 रां हो आरो 50 रां होनानै नैबे मैदेराव गाखोनो हागोन गुबुनावथ' गाखोनो चान्स मोनो नङा स' नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलाव फै आरो दैजिं फेस्टिभेलाव फैनानै नोंथांमोना नैबे सुबिदाखौ लानो हागोन स' आरोबाव गुबुन मोनसे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबावगोन थ' बे समसिम थाबाय था I would rather lie to you. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie. I would rather lie. लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे मैदेर गाखोनाय बेखौ दिन्थिबाय बेवहाय 50 रां होनानै नोंथाङा मैदेराव गाखोनो हागोन स' सुबुंफोर गोबां जादों बेवहाय एकदम मानसिफोर सौसिलायनानैसो बे जायगायाव फैनो हादों थ' नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे भिउखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन बेवहाय नोंथाङा गाखोनो थाखाय दहाय बुंखादों 50 रां होनानै नोंथाङा मैदेराव गाखोनो हागोन स' गुबुन मोनसे आङो नुथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नोंथांमोनखौ नायनो थाखाय खावलायबाय Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. नोंथांमोननो आङो गुबुन मोनसे नुथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों नैबे औवानि दालां गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ औवानि दालांखौथ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समाव औवानि दालांखौ दिन्थिनोसै थ' लोगोफोर स्टे टिउन बेवहाय गोबां दैजिं फेस्टिभेलाव सेनिख्रुइ मोनसे नङा गोबां माने नैबे औवानि दालां होदों Through the wastelands, through the highways, and on we'll go.
लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बे जायगानिफ्रायनो बै हाग्रामा ब्रिज बे हाग्रामा ब्रिज लोगोसेनो बेवहाय नैबे बालाजों मोनसे पाहार बानायना होदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जोबोद समायना नुयो बेखौ नाइटआव बेनि भिउआ जोबोद मोजांसिन जायो लाइटजों एक्साइटेड जायो जायगाफ्रा नायनो जोबोद मोजां थ' बे समाव आङो नैबे बेम्बु ब्रिजनि हेफाजाबजों आं गुबुन मोनसे जायगासिम नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खायसे नुथायफोरखौ आङो जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line. Make you cry, and I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints and a heart. गासै लोगो नायगिरि लोगो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों दैजिं फेस्टिभेलनि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों दैजिं फेस्टिभेलाव हाबनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन आरो लोगोसेनो बबेजों हाबनांगोन बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना जुदि दैजिं फेस्टिभेलाव फैयोब्ला 20 थाखा होनानै गिबियावनो टिकेट दाननांगोन नोंथाङा अनलाइननि गेजेरजोंबो बेवहाय टिकेट दाननानै सिङाव हाबनो हायो आरो लोगोसेनो बेवहाय हाई सिकिउरिटि लानानै बिथांमोना हाई सिकिउरिटि खालामदों आरो हाई सिकिउरिटिनि गेजेरजों नोंथाङा दैजिं फेस्टिभेलाव हाबबोनांगोन थ' नोंथांमोननो आङो नैबे ब्लग भिडिअनि गेजेरजों बर'नि न'खर आरो लोगोसेनो खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो लोगोसेनो मैदेराव ट्रिप खालामनो हानाय बे सुबिदाखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय मैदेरजों नोंथांमोना ट्रिप खालामनो हायो बेवहाय 50 रां होनानै नोंथाङा ट्रिप खालामनांगोन थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनै ब्लग भिडिअनि गेजेरजों खायसे नुथायफोरखौ दैजिं फेस्टिभेलनि थ' दिन्थिबाय आरो गुबुन मोनसे नुथायखौ नोंथांमोननो गुबुन मोनसे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जाय बिथांमोना गोदान फैदों बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो बे भिडिअखौ नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो नोंथाङा नैबे 27 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 7 जानुवारिसिम जाबाय थानाय दैजिं फेस्टिभेलाव नोंथाङा खनसेबाव फैनानै बेनि गासै भिउखौ नोंथांमोना नायफै थ' भिडिअ बेखिनियानोसै उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' स्टे टिउन बाय बाय एन्ड दैजिं फेस्टिभेल